खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। दिनै आं मा रेसिपि सङो। जोंहा दिनै बिरियानि संनो नागिरदों। नै दायो बासमती माइरंखौ आरामसे रुना लाग्रोबाय आरोना। रुना लाबाय नै आरो बयलार बेदरखौ मोजाङैनो रुना लानानै मस्ला मस्लि लगायनानै दोनजोबबाय आरो। दा थाव होबाय। पियासखौ मोजां एवनानै खामहोजोबबाय आरोना, मोजां खामहोजोबनांगौ। दाहायसो होगोन नालाय बेखौ। दा आलुखौ पियास एवनायावनो आलुखौ दहाय रुना लाखादोंमोन। रुनानै दा एवबाय, थावआव एवफ्रामबाय आरोना। एवनानै दा खांना दोनबाय। बे आलुखौ दा खांना दोनबाय। बे आलु एवनायावनो आरोबाव जों दा बेदरखौ दहाय रुनानै दोननाय बेदरखौ बेहायनो एवफ्रामना लासिगोन आरो। एवफ्रामा दहाय रुखाबाय नालाय दा मोनखाबाय आरोना बेयो। दा होसिगोन। दा थौ फिसायाव बिदिनो थाव होनानै फोनना लाजोबनानै दा दहायनो रुना दोननाय माइरंखौ ओमफ्राय बेदर आलु एवफ्रामना दोननायफोरखौ बिदिनो होलांजोबसिगोन आरोना। होखांजोबनानै दा दै एसे सारस्रोना होबा मोजां जायो आरो। दै एसे सारस्रो होबाय। बारा बुरजा होनाङा, एसेल' होनांगौ दैखौ। दा बेखौ दै होनानै गेसाव एसे गोबाव होगोन आरो। 10 मिनिटसो गेसाव होबाय। ओमफ्राय नै दा मोनबाय आरोना। गोथाव जादोंमोन। केमेराजों बारा मोजां नुवाखै, खिन्थु जानो बिराद मोजां जादोंमोन। ओमफ्राय रियेलाव नायनो मोजांसिन जादों आरोना, केमेरायाव बारा मोजां नुवाखै।